हेलो लोगोफोर गुड मर्निं दिनै मोनसे भिडिअ फिसा लाना फैलायबाय आरोना माने थाम्बनेइलाव नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ टाइटेलाव नायनानै थारमाने जोंनि गामिया ओरै मानास हाग्रा खाथि नालाय मानास खाथि ओमफ्राय बेनिखायनो मैदेरा थारमाने प्रटेक्शना थिग नङाना प्रटेक्शना माने होदोंब्लाबो माने मैदेरा बारनो हायो आरो सम सम बिदिनो शटआ थिग थाजोबा एखमबा दा बिदिनो दिनै मोनानि थांनाय हरनि 2टासोआव मैदेर मानै फैदोंमोन मानै फैनायखौ न' खाथि खाथिना जेनेबा थाल मोन्दोंमोन होनायखौ ओमफ्राय न' बोफ्लंजादों बिस्रा माने उन्दुलांसनदोंमोन जाहैदों थाल मोनाखैमोन जाहैदों ओमफ्राय थाल मोनियावनो जेब्ला थिं दाङो अब्ला थाल मोनबाय ओमफ्राय हाखु दाखु उसुं गोदाखैसो बोफ्लंदों नालाय ओमफ्राय गथ'खौ लानानै खारग'नो हादों जाहैदों ओमफ्राय खारग'नानै मानसिया बासायबाय ओमफ्राय न'खौ खनासे बोफ्लंबाय आरोना बेयाव जौ मावनाय दंमोननो बेखौ बोफ्लंलांदों ओमफ्राय माखौ होनदों गुन्दैबो बस्था दंमोन बेखौबो माबालांदों आरो सेस बोफ्रुलांजोबदों आरोना जालांखो ना माखो जालांदों बायदि मोन्दों एसे दुल जालायनाय ओमफ्राय बिदिनो आरोना बे मैदेरफ्रा दा मेसें समाव बारा जोंनि जायगायावथ' माइ एरि गैला नालाय दा हाजोब्बाय नालाय ओंखायनो न' माबायो आरोना नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायलांदो भिडिअ क्लिपखौ नायबानो बुजिखागोन आरोना माबायदि बोफ्लंदों भिडिअखौ नायलांदो नोंथांमोना बिदिबा ओरैनो आरोना इन्जुरखौ बोफ्लानो माबानो जासिगोन इन्जुरा सप्तासेनि जागोन जानाया फिसिगोन नैबावगोन नुयो नैखौ माबानो जागोन इन्जुरा खाफिनबानो जागोन जेबो नङा एफाग्राब गाज्रि जायाखै नैबे सिंखौ नैखौ माबानानै बेखौ नाथबनानै माबा खालामफिनगौ सिगां इसेबां माबा जायाखै गाज्रि जायाखै नैखौनो नाथब नैबेखौलाय बे गुरनायखौ नारथबनानै मा खालामना जायो इन्जुरा बिदिबो जायाखै इन्जुरा एफाग्राब बारा गाज्रि जायाखै नैखौ ओरै माबानानै आराम नाथबबोनानै नारथबना खाबाय जायो मानैबो फैथारदों खोमा नै खाथियाव मासेया नैजों थांदों उन्दैसो आगोला नङा आगोला फिसासिन आगोला ओंखारो बे बुंनायानो माबानाय बेथ' होखाहरबाय थांबाय होननानै थिं दांखाबायमोन बिदि थांगासिनो ना थालुलावला